हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो नायगिरि नोंथांमोनखौ चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबाय दा नोंथांनि थाखाय जोबोद मोजां खौरां लानानै फैदों लोगोफोर दा जायफ्रा आबादारिफोरनि रां मोनो राङारि जायफ्रा आबादारिनि रां मोनो नङा होमबा लोगोफोर जोंहा मास मोनब्रैजों खेबसे मोननाय जायो 2000 खरि बोसोरावहाय 6000 मोनो लोगोफोरना नङा होमबा दा बिनिनो जोंहा एग्रिकालचार कमिटिनिफ्राय जोंहा माखासे डिसिसनफोर लानाय जादोंमोन माखासे बाजेट खालामनाय जादोंमोन आरोखि मिटिङावहाय कमिटियावहाय दानाय जादोंमोन दा जोंहा एग्रिकालचारनि फैसाखौहाय 6000निफ्राय डाबल खालामनानै 12000सिम बारायनायनि मोनसे एग्रिकालचार कमिटि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय मोनसे डिसिसन लानाय जादोंमोन आरोखि दा बियो जोबोद दुखुनांथाव खौरां जानानै फैबाय लोगोफोर दा एग्रिकालचारनि फैसाखौ बारायनानै होआसै आरोखि गभर्नमेन्टआहाय एग्रिकालचारनि फैसाखौहाय बारायासै माने जोंहा प्रधान मन्त्रि PM बिथाङा जोंहा बे माबाखौहाय डिसिसन लानायखौहाय एप्रुभ खालामना होआखैसै आरोखि दा नोंथांमोना मोननाय नंला आरोखि फैसाखौ डाबल मोननाय नंला नोंथांमोना जाबायदि मोनबाय थादोंमोन बेबायदिनो मोनलांबाय थासिगोन आरोखि दा बिथांमोना मा होनदों एग्रिकालचारनिफ्राय मोनसे अफिशियेल नटिस फैबावदों आरोखि दा नोंथांमोना गासैबो जायफोराहाय एग्रिकालचारनि रां मोनो नोंथांमोना गासैबो EKYC नि खामानिखौ गासैबो मेन्डेटरि कम्पालसारि बेखौ मावनानै लाथारनांगोन होननानै बिथांमोना खावलायदों बयखौबो दा नोंथांमोना बेखौ मावनानै लाथारबानो जाबाय दा EKYC नि खामानिखौ नोंथांमोना गासैबो मावनानै लालायबानो जाबाय आरोखि अब्लासो नोंथांमोना फैबाय थानाय समाव एग्रिकालचारनि जायनाखि मोननांगौ किस्तिफोर बेखौहाय नोंथांमोना मोनलांबाय थासिगोन आरोखि दा नोंथांमोनाथ' मिन्थिखायोआनो आरो दाख्लि आं बावैसो भिडिअ लाबोखादोंमोन नोंथांमोननि गेजेरावहाय दा जोंहा एग्रिकालचारनि रांखौहाय माब्ला मोननो थांगासिनो दं 19 किस्तिनि रांखौहाय दा नोंथांमोना 24 फेब्रुवारियावहाय मोननो थांगासिनो दं लोगोफोर 24 फेब्रुवारियावहाय नोंथांमोना मोनसिगोन आरोखि बे फाइनालि बेयो डिसिसन जाखाबाय आरोखि बेयो रोखाखासै आरोखि फैसा मोनगोना रां मोनगोना 19 किस्तिनि रांखौ मोनगोना सोगोना 24 फेब्रुवारियाव मोनगोन आरोखि नोंथांमोना बेखौहाय मिन्थिबाय दा नोंथांमोना बे फैसाखौ सोयोब्ला नोंथांमोना नैबेहायनो बे PM KISANनि अफिसियेल पर्टेलावनो नोंथांमोना आपडेट मोनगोन आरोखि जेरोखोम बेयावहाय लिरदों नै 18 इनस्टलमेन्ट अफ PM KISAN योजना 5 अक्ट'बर 2024 18 किस्तिनि PM KISANनि रांखौहाय 5 अक्ट'बराव सोदोंमोन बेबायदि लिरदों आरोखि बेयावहाय दा 19 किस्तिनि फैसाखौ जेब्ला सोगोन 24 फेब्रुवारियाव अब्ला बेबो बेबायदिनो बेवहाय आपडेट फैगोन आरोखि अफिसियेलि बेवहायनो नोंथांमोना नुगोन आरोखि बेजों लोगोसे आरो नोंथांमोननि थाखाय माखासे इम्पर्टेन्ट आपडेट्स लाना फैबावदों आं लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे खोनासंलांबाय थाबानो जाबाय दा बे आपडेट्सफोरा जाबाय लोगोफोर जोंहा PM KISANनिफ्राय माखासे इम्पर्टेन्ट आपडेट्स ओंखारना फैबावदों दै लोगोफोर दा जायफोराहाय आबादारिफोरा PM KISANनिफ्राय PM KISAN क्रेडिट कार्ड दं नङा होमबा लोगोफोर जायफोरा PM KISAN क्रेडिट कार्ड बानायना लादोंमोन KCC लन बायदि आरोखि बियो PM KISANनिफ्राय होनाय बेखौहाय मा होननो हायो जोङो लन सिस्टेम बायदियानो जाबाय आरोखि बिदिनो बुंनो हागोन दा बिनि रांखौसो जोंहा PM KISANनिफ्राय बारायना होबाय आरोखि लोगोफोर दा बिथांमोना PM KISAN क्रेडिट कार्डनि रां होनायखौसो बिथांमोना बारायनानै होबाय आरोखि माने PM KISANनि राङारि अनसुंथाइ बेखौहाय बारायालासिनो PM KISAN क्रेडिट कार्डनिखौसो बिथांमोना बारायनानै होबाय आरोखि दा 7.7 कौटि रां बिथांमोना बारायनानै होबाय आरोखि दा गोबां बुरजा रां बारायनानै होबाय आरोखि बिथांमोना दा जायफोराहाय PM KISAN क्रेडिट कार्ड दं आबादारिफोरनाव दा बिथांमोना साफायावनो जुदि बे रांखौहाय लायोब्ला नोंथांमोना 3 लाखनिफ्राय बेसेबां 5 लाखसिम नोंथांमोना मोननो हासिगोन आरोखि दा गोबां बारायनानै होबाय PM KISAN क्रेडिट कार्डनिखौसो दा बिनि सोमोन्दैथ' जेबो सावरायाखैमोन नङा होमबा लोगोफोर माबायावहाय जोंहा एग्रिकालचार कमिटिनिफ्राय जेबो डिसिसन लानाय जायाखैमोन दा जोंहा बै PM KISANनि राङारि अनसुंथाइ 2000 खरि मोनो बेखौसो बोसोराव 6000 मोननायखौ 12000 डाबल खालामनांगौ होननानै एग्रिकालचार कमिटिनिफ्राय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय सावरायदोंमोन डिसिसन लानाय जादोंमोन दा बेखौ बारायाब्लासिनो दा बबेखौबासो बारायनांगौआ दस्राखौसो बारायना होबाय आरोखि PM KISAN क्रेडिट कार्डनि जायनाखि आबादारिफोरा लन हिसाब लायो बेबायदि फैसाखौसो बारायना होबाय आरोखि दा बेखौहाय नोंथांमोना सुख'फिनजोबनांगोन आरोखि दा जेसेबां लादों एसेबां सुख'नांगोन आरोखि बेखौहाय दा नोंथांमोना बेखौहाय PM KISAN क्रेडिट कार्डआ मा नोंथांमोना एसे गुगोलावहाय नोंथांमोना सार्च खालामना नायबानो
गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन आरोखि A to Z। दा बे थांबाय लोगोफोर। दा नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय जोंहा मोनसे एग्रिकालसारनिफ्राय आपडेट्स फैबावदों। दा बेनो जाहैबाय एग्रिस्टेक होननाय लोगोफोर, एग्रिस्टेक। दा आसाम फार्मार्स रेजिस्ट्रि होनदों बेवहाय। दा जायफोराहाय आबादारिफोर गावनि निजा हानि डकुमेन्ट्स गोनां, गावनि हानि निजा लेखा डकुमेन्ट्स, लेन्ड हल्डिं, खाजोना रसिद बेखौ होनानै राङारि अनसुंथाइ जायनाखि पिएम किसाननि रां किस्ति बेखौहाय मोनबोगासिनो दं, बिथांमोना एग्रिस्टेक आसाम फार्मार्स रेजिस्ट्रिनि जोहै रेजिस्ट्रेसन खालामना लानांगौ होननानै बिथांमोना खावलायदों दै लोगोफोर। जायफोरा गावनि निजा हानि डकुमेन्ट्स दङ, आबादारिफोरा पिएम किसाननि किस्ति रांफोरखौहाय मोनबोगासिनो दं, बिथांमोना रेजिस्टार खालामना लानांगौनो एग्रिस्टेक आसाम फार्मार्सआवहाय आरोखि। दा माखासे बिथांमोना खालामनाङा दै लोगोफोर। दा माबायदि बिथांमोना खालामनाङा, सोर सोरा खालामनाङा बेखौ आं क्लियारै नोंथांमोननो खिथाहरनो सानखाबाय। दा जायफोरा गावनि हा गैया, गुबुननि मालायनि हानि लेखाखौ होनानै एग्रिकालसारनि किस्ति रांफोरखौहाय मोनगासिनो दं, दा बिथांमोना खालामनाङा दै लोगोफोर। बिथांमोना खालामबा गोरोन्थि जागोन, बिथांमोना खालामनो नाङा। दा बियो माखासे खामानिफोराहाय जाबोगासिनो दं लोगोफोर, आरो जागासिनो दंखायो। दा जोंहा नैबे माखासे आबादारिफोराहाय बे खामानिखौ मावनानै लाथारनांगोन आरोखि। दा नोंथांमोना मावनानै लायाब्ला जोबोद गिदिर प्रब्लेम जानो हागौ आरोखि फिउचारावहाय। मानोना बे खामानिखौ मावनानै लायोब्लासो नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय राङारि अनसुंथाइ जायफोरनाखि किस्तिफोर मोननांगौ किस्ति बेखौ मोनलांबाय थागोन आरोखि। ओमफ्राय नोंथांमोना जायफोराहाय हानि डकुमेन्ट्स गैया, निजा हानि गावनि लेखा गैया आरो पिएम किसाननि रांखौहाय मोनगासिनो दङ, बिथांमोनहा दानजानोबो हासिगौ आरोखि। बे क्लियार जाखाबाय लोगोफोर। मानोना बे नैबे मा होनदों एग्रिस्टेकनि जोहैहाय जोंहा आसामनि फार्मार्सफोराहाय रेजिस्ट्रेसन खालामनानै लानांगौ आरोखि। दा रेजिस्ट्रेसनखौहाय खालामनानै लाबासो नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय किस्ति मोननांगौ रांफोरखौहाय नोंथांमोना मोनलांबाय थासिगोन। दा बे रोखा जाखाबाय लोगोफोर। दा बेखौहाय जोंहा एनाउन्स डिक्लेयार खालामना होखाबाय गभर्नमेन्टआबो। दानिया नोंथांमोना बे खामानिखौ बबेयाव मावनो, माबोरैहाय मावनो, बिनि डिटेल्सखौथ' नोंथांमोना मिन्थिया जानो हागौ, नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोना बे खामानिखौ मावनो थाखाय नोंथांमोना CSC सेन्टार होननाय थायो, नङा होमबा लोगोफोर। गावबा गाव डिस्ट्रिक्टआव मोनफा मोनफा CSC सेन्टार थायो। बेयावहाय थांनानै नोंथांमोना मावनानै लाहैबानो जाबाय आरोखि बे खामानिखौ। आङो एरोखोम फार्मार्स रेजिस्ट्रेसन खालामनो होननानै नोंथांमोना बुंनानै लाहैबानो जाबाय। जायफोरा CSC कमन सेन्टारावहाय थानानै खामानि मावो बिथांमोनखौहाय नोंथांमोना बेबायदि बुंबानो जाबाय आरोखि। अब्लानो बिथांमोना बुजिखागोन आरो नोंथांमोननि खामानिखौ बिथांमोना मावनानै हरगोन आरोखि। दा नोंथांमोना बेखौहाय CSC सेन्टाराव थांनानै दानिफ्रायनो गोख्रैनो मावनानै लाहैबानो जाबाय बे खामानिखौ। नङाब्ला नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय बे एग्रिकालसारनि राङारि अनसुंथाइ किस्तिफोरखौहाय नोंथांमोना मोननाय नङा आरोखि, प्रब्लेम जाहैगोन। दा जायफोरा आं बुंखाबाय दहायनो क्लियार जाबाय, नङा होमबा लोगोफोर। सिगाङावनो आं बुंखादों दहायनो, जायफोरा आबादारि गावनि निजा हानि लेखा गोनां राङारि अनसुंथाइ किस्तिफोरखौहाय मोनगासिनो दं, बिथांमोनासो बे खामानिखौ मावनानै लादे लोगोफोर। बिथांमोनासो मावनांगोन, बे खामानिखौ मावथारनांगोन। बे कम्पालसारि इम्परटेन्ट बियो। खिन्थु जायफोरा गावनि हानि लेखा गैया, डकुमेन्ट्स गैया, मालायनि हानि लेखा होनानै जायफोराहाय पिएम किसाननि किस्ति राङारि अनसुंथाइफोरखौहाय मोनगासिनो दं, बिथांमोना बे खामानिखौ दामावदै लोगोफोर। नोंथांमोना मावनो नाङा, मानोना नोंथांमोनाबो प्रब्लेम जानो हागौ। दा गभर्नमेन्टआसो उनावहाय डिसिसन खालामगोन सोरबायदिखौ दानगोन, सोरबायदिखौ दोनगोन। दा नोंथांमोना जेखौ थिनदों बेखौल', बे खामानिखौल' मावनानै लाबानो जाबाय। दा नोंथांमोना गासैबो बे भिडिअनि गेजेरजों मा खामानिखौ मावनानै लानांगौ नोंथांमोना गासैबो क्लियार जाबायबा लोगोफोर, नोंथांमोना गासैबो बे भिडिअखौ दानिया बयनोबो शेयार खालामना होलायबानो जाबाय, जाहाथे बयबो मिन्थियो आरो माखासे खामानिफोरखौहाय मावनानै लानो हायो। दा जोंहा फैबाय थानाय सम 24 फेब्रुवारियावसो मोननो थांगासिनो दं नालाय 19 किस्तिनि रांखौहाय। दा नोंथांमोना दसे सम नेबावनांसिगोन आरोखि, बारा गोबाव सम गैला, मोनसिगोनानो। दा नोंथांमोना माखासे EKYC फोरखौबो नोंथांमोना मावनानै लाबानो जाबाय आरोखि। बे मेन्डेटरि लोगोफोर। EKYC आ नोंथांमोना
साक्सेसफुल कमप्लिट डान जाबासो नोंथांमोना फैसाखौ मोनगोन आरोखि। दा नोंथांमोना सोरनाबाफोर इकेवाइसि प्रब्लेम जादोंबा, इकेवाइसिया जायाखैबा नोंथांमोना थाबैनो सिसि सेन्टारावहाय थांनानै नङाब्ला मबाइल फननि गेजेरजोंहाय नोंथांमोना इकेवाइसिखौ खालामना लाबानो जाबाय आरोखि। आं बेनि इकेवाइसि खालामनायनि भिडिअखौबो प्रिभियासनि भिडिअआवहाय लाबोखादोंमोन, नोंथांमोना थांनानै चेक खालामहैबानो मोनगोन आरोखि। दा बेनोमोन आरोखि लोगोफोर नोंथांमोननि थाखाय माखासे PM किसाननिफ्राय इम्परटेन्ट लेटेस्ट आपडेट्स। दानिया नोंथांमोना गासिबो क्लियार जाबायब्ला, नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बेबादिनो गोदान इम्परटेन्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो। थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं। See you again. Bye bye and take care.